Hello, good. God Govindo Gamer like done. Thank you so much, brother. मेरा LB स्क्रीन में आके मुझे लाइक देने के लिए thank you so much. Please comment me. बाय ओके ब्रदर, प्लीज कमेंट, प्लीज मेरा सपोर्ट कीजिए ब्रदर, मैं भी आपको सपोर्ट करेगा। कमेंट जो भी बन रहा है काम है अच्छा, ओके काम है अच्छा, ओके कर लो अच्छा, ओके। उज्जवल ने बोला लाइक वन, थैंक यू सो मच उज्जवल पटेल। उज्जवल UDG सर, एवरी थैंक यू सो मच। गुड गोविंदो ने बोला मैं तो करने आया था। अच्छा ओके लाइक करने आया अच्छा आपका। अच्छा थैंक यू सो मच लाइक करने के लिए, थैंक यू। हम लोग का सर ने बोला है ऑन, थैंक यू सो मच। गोविंदो ने बोला आप कहाँ से हो? मैं आसाम से हूँ गोविंदो। गोविंदो मैं आसाम से हूँ, और आप कहाँ से है? उज्जवल ने बोला सब सब बोल रहा है अच्छा। डब्ल्यू बोला है सर ने, अच्छा सर डब्ल्यू थैंक यू सो मच। सर ने बोला ऑन, थैंक यू सो मच सर, ऑन रहने के लिए, ऑन थैंक यू सो मच। कोई और भाई है ना? कोई और भाई यहाँ अच्छा है। गोविंदो आप कहाँ से है? गोविंद गोविंद ने बोला है मैंने देखा है किसी को एलबी, अच्छा वो किसी को देखा ना, अच्छा। गोविंद हम लोग का यूडी जे ने ऑन, थैंक यू सो मच ऑन रहने के लिए। ऑन, थैंक यू सो मच सर। दे दे अच्छा दे जरा, ओके। ऑन हो अच्छा, ओके। हाँ मुझे पता है आप ऑन है, थैंक यू। थैंक यू सो मच ऑन रहने के लिए। राजू ने बोला है हाय, हेलो राजू, हेलो राजू। बाबुल बसुमतारी गुड मर्निं नावदाना, बाबुल बसुमतारी गुड मर्निं ब्र, गुड मर्निं। आंनि सन्जुगारि लाइफ स्ट्रिम बरायना लाग्रोनाय जाबाय, प्लिज लाइक डान खालामना हो, कमेंट खालामना सपोर्ट खालामदो दे एवरीवन गाइस, प्लिज कमेंट कीजिए। राहुल जी बोलो क्या कर रहा है? बाबुल बसुमतारी मा खबर, मा खालामदों खोन्थाहरदो दे। मैं आज नया वीडियो डाला है, प्लीज़ फॉलो कर दो। राहुल जी और यूडी जी सर और बाबुल बसुमतारी, मैं ना आज नया वीडियो डाला है, नया वीडियो थोड़ा सपोर्ट कीजिए, मेरा वीडियो फुल वॉच करके सपोर्ट कीजिए। आज मैं सुबह ही डाला था, प्लीज़ सपोर्ट मी। कौन है कमेंट कीजिए एवरीवन गाइस प्लीज़। हेलो सुमित साल्टे, गुड मर्निं साल्टे, बरायना लाग्रोनाय जाबाय। गुड मर्निं साल्टे, गुड मर्निं। दै ब्रै, दै ब्रै, दै बा, 6, 7, 8, 9, 10, 7, 8, 9, 10। कमेंट 2 kg लाइक डान साल्टे नावदों, थैंक यू सो मच साल्टे लाइक डान होनायनि थाखाय, थैंक यू सो मच साल्टे। 2 लाइक डान दों मर्निं साल्टे। ओमफ्राय दिनै खामानि गैगोना गैया साल्टे? दिनैथ' सानडेसो,
ओमफ्राय जोंना गामियारिया मा बुंदों गुड मर्निं होनदों आरोना गामियारि गुड मर्निं गामियारि गाबफैबाय गामियारि नोंना प्रब्लेमा सल्भ जानाय जायाखै जोंना गोरिब जोंना गोरिब गुमैया बानायहरना बानायहराखै नोंनि प्रब्लेमखौ सल्भ खोन्थाहरदो दे प्लिज ओमफ्राय जोंना सोर सोर दङ कमेन्ट खालामना सापर्ट खालामदो दे लोगोफोर मनिसनि हेलौ ब्र खुलुमबाय दादा मनिस गुड मर्निं राधे हा राधे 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 हा राधे राधे ओमफ्राय कमेन्ट खालामदो 3 लाख दान थेंक इउ स' माच दिदि 3 लाख दानग्ले सालथायाव दाना डिउटि दंमोन बाट अखा हानायखाय डिउटि गैया दिनै सालथाया आदसा डिउटि गैला आरोना अके मोजां सालथे ओमफ्राय सालथे दिनैलाय मा डिउटि गैयिनि एसे गारदावगोन ना अरा सानावलाय लोमजानाय हामगोन हामाखै सालथे लोमजानायफोरा बोरै बोरै जाखो ओमफ्राय गामियारिया मा बुंदों मानो जायाखै माबा गामि माबा मा होनो गोरिबनाव सोंहराखै होनबा मनिसा मा होनदों मा खबर बाबु खबरा मोजाङानो बिदिनो आब' ओमफ्राय मनिसा मा होनो आब'आ गुड मर्निं राधे राधे सिस्टार ब्रादार्स नांदों आरोना राधे राधे अके राधे राधे सुमिरा मा होनदों हामबायलै आदसा सालथे हामबाय आरोना मिनिलायदों मिनिस्रोलायबाय सालथे मनिसा मा होनदों नास्ता हुआ हा नास्ता हो गया मेरा ओमफ्राय थुलुनि अफिसियेल गुड मर्निं सना होनदों थुलुनिया फैथारालै आंनाव आं मैया थांना थाहैदों थुलुनि नाव ओमफ्राय मनिसा मा होनदों राधे राधे थुलुनि होनदों लाइक दान थेंक इउ स' माच थुलुनि जोंना सना लाइक होनायनि थाखाय मनिसा होनदों नाइस नाइस मनिसनि दिदि वेलकाम वेलकाम थेंक इउ थुलुनिया मा होनदों जोंना सनाया आं ओंखाम संदों एसे बिजि आं आदसा मा ओंख्रि संगोन मा ओंख्रि ओमफ्राय मनिसा मा होनदों थेंक इउ स' माच होनदों अके थेंक इउ वेलकाम वेलकाम प्लीज कौन कमेंट कीजिए एवरीवन गाइस नमस्ते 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 बोला है कमेंट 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 थुलुनि बोला ऑन दे रो अच्छा ओके ऑन थाने थाखाय मनीष ने बोला नमस्ते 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 थैंक यू सो मच ऑन रहने के लिए सोर सोर दङ कमेंट खालामना सापर्ट खालामदो दे नमस्ते नमस्ते भाई नमस्ते सिस्टर नमस्ते नमस्ते प्रणाम बोल रहा है ओके ओके नमस्ते ओके प्रणाम थैंक यू सो मच थुलुनिया मा होनदों ओंख्रिया दालि जहल पटल भाजा आदसा दालि जहल पटल भाजा गोथाव गोथाव थुलुनि अन जोंना राधे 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 नन्दी दिने रानोसनेबला राधे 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 ओमफ्राय जोंना थुलुनिया मा होनखो हिन्जाव लानो थाखाय खामानि मावख्रुबगासिनो फैसा खामायगासिनो जौबो लोंबावलासिनो मालाय फैसा खामायनाया दोनथुमनाया आरोना हिन्जाव लानायनि खोथा मालाय ओमफ्राय मनिस दिदिनि बोला वेलकाम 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 मनिस दिदिनि बोला हिनसाम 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 बोला थेंक इउ स' माच मनिस दिदि हिनसाम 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 थेंक इउ स' माच गामियारिनो होनबाय बेमार जादों गामियारि बेमार जादों आदसा गामियारि मा बेमार जालायखो सुमिरा मा होनखो थुलुनि बाजै होननानै बुंबाय दानि थुलुनि बाजैनो सोर सोर दङ दे मनिसा अन अपि नों ओमफ्राय आगै बिनि हाफ पेन्सनारा गामियारि आगै बिनि हासबेन्डसो आगै बिनि हासबेन्ड आदसा नों बिनि हासबेन्डसो आंनाव हमनो हालाय लांला अके दे सापर्ट होबानो जाबाय जियानो जाया मोनो रोजा रोजा साबायखर थागोन ओमफ्राय मनिसा मा होनदों नमस्ते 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 दाना ओमफ्राय मनिसनि होनब्ला वेलकाम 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 दाना वेलकाम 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 दां वेलकाम वेलकाम नमस्ते नमस्ते आरो वेलकाम वेलकाम जोंना सुमि सालथिया हार्डबाय आरो ना ओमफ्राय मनिसा जोंनानै वेलकाम वेलकाम लाजोब्बाय वेलकाम वेलकाम बरायबाय ओमफ्राय कमेन्ट खालामना होदो दे we done will the something to say that oh I'm not
Sure report. Thank you so much. होला से पहले I am on. Okay. Okay. कमेंट करने के लिए थैंक यू बहुत अच्छा कमेंट कर रहा है, बहुत अच्छा लगा वाह कमेरे मांको दिङाया बिखौ मा होनो मुलि होबाय दाखालै बिसिनाव थांनाव दाखालि बिसिनाव थांनायाव मुलि होबाय आरो ना दिङाया आयौ ओमफ्राय दायो बोरै जानानै दं गामियारि लोमजादों आरो ना आदसा ओमफ्राय बोरै खबर सबर दायो बोरै जानानै दङ एसे खोन्थाहरदो दे गामियारि फिल्म फेमिलि ब्लग दायो बोरै जानानै दं जेनेबा हाल साला एसे खोन्थाहरदो दे खोनासंनो लुगैबाय आंबो मनेसनिबोला वेलकाम बोला है थैंक यू सो मच ना कमेंट कर राधे राधा रानी का कृपा हो जाएगा आपके साथ बोलो हरे कृष्ण हरे मुरारी we us बोल रहा है दीदी ने प्रभु क्या नाम रहा कोई नहीं है क्या कमेंट करने के लिए कमेंट करने वाला कौन है प्लीज कमेंट कीजिए कमेंट करने वाला कौन है कमेंट कीजिए we don't buy me in my love for me to come back and happiness to my sensing namaste bye namaste sister Pranam sister okay thank you so much uh, यादा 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 राधे बोलने से लाभ हो जाता है ब्रो अच्छा राधे बोलने से लाभ होता है ना तो बोलो हरे कृष्ण हरे मुरारी बोलो तुम प्रेम हो तुम प्रीत हो तुम मित हो राधे तेरी बांसुरी कृष्ण बोलने से दुख मिलता है अच्छा कृष्ण बोलने से दुख मिलता है और राधे बोलने से प्रेम आता है तो राम बोलने से क्या आता है बोलो राम बोलने से क्या आता है राम बोलने से क्या आता है राधे बोलो हाँ इसलिए राधे बोलो हाँ राधे माय नाउ आरती ऑफिशियल गुड मॉर्निंग ब्रदर गुड मॉर्निंग ऑटो चलायाखै नामा ब्रदर ऑटो मोनेश ने बोला है राम बोलने से बोल रहे राम बोलने से लाइक डान ब्रो नों थैंक यू सो मच जोंना आरती माइनाव थैंक यू सो मच लाइक डान होनायनि थाखाय रोजा साबायखर थाबाय सोर कमेन्ट खालामदो दे रावबोआनो गैया माथो बबाव खारजोबखो मानसिफोरालाय दिनै शंभु बोलो सबसे उत्तम हाँ शंभु बहुत नाम था रे शंभु का ना महादेव का बहुत नाम है मैं कल देखा था रे फेसबुक में मैं देखा था सुबह बोलना चाहिए महादेव का 10 नाम है रुद्रक्ष भी बोलता है महादेव शंभु रुद्रक्ष भी बोल सकता है रुद्रक्ष शंभु महादेव गामियारि मा बुंखो मासिनो मानसियानो सियासो दाखालै बिसिनाव थांदों आगै थैब्लाबो बिसिनाव थाला होनदोंमोन बियो नाथाय दा बिखौनो गोसोखांगासिनो बियो आदसा ब्र होमबालाय नोङो बेखौनो ब्र नों लायफिननाङामोनलै आंनि सायावबा लायफिननांलामोन नों नांगौबा नों बियो आरो बेखौ नांगौबालाय मालायनि गोसोखौ खुसि खालामनायानो बेहायनो थोजासे दं आरो ना जुदि सोरबा सासेखौ नांगौ जुदि बैहाय जुदि नों बै मानसिखौ जुदि गोजोन होनो हायो बेहायनो इसोरखौ मोनो आरो ना नांगौबा नों गोदान लानांगौमोनलै ओमफ्राय माइनाव मा बुंगो फैदों दासो आदसा मनीषा मादों माइनाव गुड मर्निं मनीषने बोला सबसे शांति बाबा की नाम पे अच्छा हाँ हर महादेव शंभु बोलो रुद्रक्ष बोलो देवका देव महादेव बोलो माइनाव मनीष सेम टू यू बोला
बाबा को धन चाहिए ना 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 तो आराम बाबा सबको प्रेम और रक्षा करता है। हाँ, जो भी बंदा महादेव को प्रसन्न करेगा ना, वो बंदा को महादेव हमेशा महादेव को प्रसन्न करने के लिए से इतना जल्दी महादेव प्रसन्न होता है और इतना जल्दी महादेव ऊपर है। हाँ, मोनेश ने बोला राधे राधे। हाँ, मोनेश ने बोला मोनेश ने बोला थैंक यू सो मच ब्रो। माइनाव ने बोला मा जादोंरा सन्जय ओइ नै गोरिब माबा गामियारिया माबा खोन्थादों सल'बाथा आरोना। मोनेश ने बोला मे शिबो हूँ अच्छा शंभू हाँ हर महादेव शंभू। वो बहुत जल्दी खुश होता है। हाँ, बाबा हम लोग का महादेव बाबा बहुत जल्दी खुश होता है ना, और बहुत जल्दी गुस्सा भी आता है। देवों का देव इसलिए बोलता है ना, देवों का देव महादेव। जो भी बंदा महादेव को मतलब प्रसन्न कर पाएगा, वो बंदा वो कभी भी प्रॉब्लम में नहीं आएगा। हर मिनट हर सेकंड बाबा ने A to Z सपोर्ट करेगा। देखो भागवत गीता में भी देखो, जो एक राक्षस था ना, वो बाबा को प्रसन्न किया था ना, तो बाबा को प्रसन्न करके ये हरि विष्णु से भी जुद्ध लगा था, लेकिन हरि विष्णु से भी महादेव जुद्ध लगाया था। तो इसको बोलता है ना हम लोग हरि हर जुद्ध बोलता है इसको। आप लोग सोशल स्टडी करता है ना, वो पर्सन भी मिलेगा, और जो पर्सन भागवत गीता वो भी बोलेगा हरिहर, मतलब महादेव और विष्णु दोनों में जागरा हुआ था वो। मतलब जो क्या बोलेगा इसको हिंदी में अच्छा से मैं एक्सप्लेन नहीं कर पाया, सॉरी। राधे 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 राधे। मनोज ने बोला गामियारिया बुंदों जिंगा बादि गुन्दा मानसि गैया मालायनि जुरुम संसार जानायखौ मेगन सानानै गोसथोफ्लादों बे साला। मा बुंनो आरोना। ओमफ्राय दा आरो आंबो मा कमेन्ट होबावनो बिनि सायाव। ब्र दा नोंसो मिथिगोन ब्र। आं बेखौनो बुंगोन, जियानो जाया मानो थाबैनो मोजाङै फैफिनदों, न'खरा मोजां जाफिनथों, आं बेखौनो आसा खालामगोन। नोंसिनि न'खरा थाबैनो मोजां जाथों, आं बेखौ भगबानाव प्रार्थना खालामगोन। आशीर्बाद माने आङो भगबानाव आरज गाबना होगोन आरोना, थाबैनो मोजां जाथों नोंसिना। मनेश ने बोला बाबा अच्छा नॉलेज ही ब्रो। बाबा बहुत अच्छा नॉलेज है ब्रो आपकी। हाँ मनीष, मेरा पास नॉलेज तो है, लेकिन जो पर्सन मेरे से सीखने आएगा वो पर्सन को मैं सिखाएगा, और जो पर्सन मेरे से सीखने नहीं आएगा मैं इसको कभी नहीं सिखाएगा। क्योंकि इसको मैं नहीं बोला, इसको मतलब मैं ही बोला है। सही बात ब्रो। हाँ बहुत अच्छा। दे नावदों मनीष ने ना सुमित साल्टामादों दिङाया बिदिसो नामालै नांबाय मनीष ने राइट बोल रहे गामियारि बुंबाय बे दिङा सिख्लायानो बो जोब नामा बिलाय बागि दिङाना सिख्लायजोब्बाय दामाथाय मिथिला दै आङो। ओमफ्राय मोनेश ने बोला है बहुत अच्छा सवाल है ब्रो आपका। हाँ मेक्सेला उन्दारना सन्जित जोंखौ एलबि होयोबा मोजां हो। सन्जित जोंखौ एलबि होयोब्ला मोजां हो। मा लेथ्रा रायज्लायो होनना जोंखौ आंनि एलबिनि सेफ भिडिअ'आव कमेन्ट होदों सोरबा सिनाय मोनै आइडिजों। आदसा मेक्सेल बिदिनोलै मेक्सेल ब्र' आंथ' बारा माने फोरा बुजियालै मेक्सेल ब्र' बिदिनोसै आरो ना, मा बुंनो। सोर जाथावनायबा सोरबा सिनाय मोननाय मानसि जागोन, सोर जागोन सोरनिबा फिसासो नामा
मेक्सेल ब्र बिखौ आइडिखौ जाय मानसि बिखौ गोरिबनावसो सोंहरनांगोन गोरिबासो बे मानसिखौ नागिरनो रोङो दै आइडिजों फैबाबो बे आइडिया सोरनि नामाव मा नाम्बार रोङो गोरिबसो हमनांगोन बेखौ ओमफ्राय कमेन्ट हेल' ओमफ्राय सरि कमेन्ट थालांजोब्बाय दै ओमफ्राय मैं काफी दिन में आपकी एलबी में आती हूँ मैं सबको अवस्थिन करती हूँ तो गुड ऐसा अच्छा रहना हमेशा खुश हेल्दी वाले की प्रोपोर्शन रहना शंभु शंभु हाँ शंभु बान्दाना गुड मर्निं मसुलका मसला माइना मेक्सेल ब्रो मा जालायखो राधे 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 मनीष राधे गुड इभिनिं एभरिवान बोराय राधे राधे शंभु बान्दानानै बोला आंहा दासो सिखारदों आरो साहा लोंनो आदसा अके शंभु हर हर महादेव शंभु माइनाव दाना आं खारथ'बाय दे आदसा अके मेक्सेला हारबाय मान्दानाया मा होनदों लाइक दान होबाय आदसा मनीषनि बोला अन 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 थेंक इउ सो माच
हेलौ लोगोफोर आं माने माबालै मानसि फैदोंमोन आरोना लोगोफोर एसे माबा जादों सरि दे एभ्रिवन गाइस सरि मानसि फैदोंमोन आरो मेरा मतलब एक दोस्त आया था इसलिए मैं कमेंट बात नहीं बोला सॉरी इसलिए सभी को थैंक यू सो मच माइनाव थैंक यू सो मच ओमफ्राय आं एबार फार्स्ट एबार गाज्रि मोननाङा लोगोफोर आं कमेन्ट फरायफिनसै अके सजिना होनदों बान्दनाया ओमफ्राय बान्दनानिफ्राय लाइक दान होबाय देनो थेंक इउ स माच बान्दना नेक्स्ट लांबायना गुड मर्निं बान्दना सना नावदों बान्दनाया सनजि नावदों माइनावा होनदों हाय हेलौ आदा मा खबर दं खबरा मोजाङानो बान्दनाया नों सिखारबाय नामा मेक्सेल नावदों ओमफ्राय जोंना मेक्सेल लांबाय आरोना ब्रेकफास्ट जाखांबाय नामा मान्दाना नामदों ओमफ्राय मन्दिरा मा होनदों आदा फुंनि मा फाजा जाखो हो आदानो आङो ओंखामखौनो जायाखै फुङाव जेबो जायाखै ओरैनो लाल साहा लोंदों आरोना ओमफ्राय लाल साहा लोंदों ओमफ्राय आं जागासिनो दं मेक्सेल नांदों बान्दनाया मेक्सेल होनदों मोजां बान्दना होनदों बान्दनाया होनदोंना थेंक इउ मेक्सेल होनदों मेक्सेल बुंबाय जोंना माइनाव बिमा बहा थायो नों बिदिसो दिसैनो ना दिनैसो होननानै बहा थायो नों दिनैसो होनदों मेक्सेला ओमफ्राय बान्दनाया औ होनदों मेक्सेल होनदों दिनै सानदे ओंखाय उन्दुनानो दं ना खनसे गामियारि बुंदों ओइ बाहागि आगै दाखालैनो बुंखादों दिङाखौ जुदि नों बे हिनजावजों लाइन मारि बावोबा आरो मिथिखानानै मिथियै बायदि खालाम बावोबा थानायाव केस होगोन आं बिखौ बागि आदसा अके बागि आदसा बुंखादों आरोना जेबो नङा ब्र ओमफ्राय बिदिनो ब्र एडजास्ट खालामलायदो गामियारि ब्र माबा मोनसे एडजास्ट खालामलाय मन्दिरा बुंदों आरोना बे दे सोर गोदान फैदों लाइक साब खालामना होदो दे अननानै लोगोफोरजों बिरु सारने साल्थेन आया है 7 GB बोल रहा है जीबी लाइक डन साल्टे थैंक यू सो मच बीरू साल्टे ने बोला है वेरी गुड का गुड डे मनीष दीदी चला गया क्या मनीष दीदी बेनिफ्राय जोंना मा होनना बुंखो दिनै सानदेहाय अमा बेदर जानोसै आंहा आदसा नोंहा सानदेनि अमा बेदरसो आंहा दिनै माबा बोरमा बेदरसो नायदों एसे माबा देहाफ्रा आथिंफोरा एसे मजबुत जानायनि माबाया बारायनायनि आरोना केलसियाम बारायनायनि आं दिनै बोरमासो जागोन बेनिफ्राय जोंना मा होनदों कान्हाया गया हाय भाई कल मेरा सत्यम है हो गया सत्यम अच्छा सत्यम हो गया बंदना ऑन कमेंट कान्हैया ने क्या बोला सत्यान हो गया अच्छा सत्यान हो गया क्या हो रहा है रे कान्हैया ब्रो बंदना फिर सर ने अन फिर फिर सर अन बंदना आंहा अमा आरो मैथा जागोन आदसा अमा मैथा के लाइक दान थेंक यू सो मच के ब्रो मस्ट वेलकाम बिरु अन के अन बिरु के अन बंदनाया मागो सनजित आंनि एलबि आवबो फै दा अके थांगोन खैथायाव एलबिया खैथायाव के अन मेक्स लामादों मा अमाल' हख्लायदों जौबो लोगोसे बन्द' नांदोंना आंहा माइब्रा रोसि दंलै मेक्सेल ब्र माबानि बैसागोनि ना मागोनिनो माइब्रा रोसि दङ रावबो लोङाना गोजा जालायलायना दङ दा खापसे लानो नागिरदों आं बोरमा बेदरजों फिरु अन फिरु अन के अन माइनाव मावदों मेक्सेल आफा आं खामानि मावदोंमोन बिफा नामजानानै बिफा खामावदोंमोननो गामियारि मा बुंखो दा जोंहा न'आव सानसेबो सु गैया बागिनो आदसा अके बागि माबा मोनसे एडजास्ट खालामब्रा बागि माबा मोनसे एडजास्ट खालामदो बिदिनो उफाय गैया आरोना एडजास्ट खालामाबा के अन बान्दोनाया मा होनदों टाइम 10ता फै दे सनजय आदसा 10ता आरो नै
जोंना अनामिकायाबो होयोना आरो दे थांगोन दे दसेबाबो थांगोन आं बिरुआ मादों मेतो अमा बेदर नै खाथि हो आच्छा बिरु सार मे बाक्रा खायगा बाक्रा खासि केके अन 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 बेंसला मा खामानि मावनाव बिमानाव दों केके अन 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 मा केके मेक्सेल ब्र गुड मर्निं दों बान्दानि आन्दारना मेक्सेल आं जुमाय लोंनो हाया जुमाय लोंबा लोमजायो आं हानावदों मेक्सेलान्दों भेरि गुड मर्निं केके ब्र नावदों मेक्सेलान्दों दुरबल बान्दाना नामदारा दुरबलनो बोरमा आथिं लों बोरमा आथिं सुब लोंलाय आं बायदि बोरमा आथिं सुब लों मेक्सेलामदार आरोना बाय बि खाते बिरुजिया बिरु है मेक्सेल बिरु साहास्राय माइनावनि बला थोरसि सुदोंमोन आंनो आच्छा जायोलै थोरसुनायाव बान्दानिया मा बुंखो आं बोरमा जाया सनजित आच्छा आंबो गोदो बोरमा जायामोन गाइखेर मोनामनाय मोनोमोन आं दायो जाग्रा जाबाय आरोना बोरमा आथिं सुबलों केलसियाम दङ बुहुत बिबांनि केलसियाम मोनगोन बेनिफ्राय जोंना बिएम नाना जायगा हेलौ हेलौ 1 हेलौ हेलौ ओइट लाइक डान मोरा सनजित गुड मर्निं हा बीएम नाना जी मोस्ट वेलकम ओ बीएम नाना जी इतना दिन के बाद मेरा एलबी स्क्रीन में अरे नाना जी मोस्ट वेलकम बीएम नाना जी मोस्ट वेलकम ओमफ्राय फिर'ने बोला अच्छा हे बनाने बोला हे मेक्सेल बिदिनोसै मानसि दाना मेक्सेला बुंबाय जाखांबाय ना मा माइनाव बिमानो जाखांबाय ना मा होनो माइनाव बिमा होननाय सोंहरदों बीएमने बोला सनजित प्लस लिसा ओइ लिसा मेरा नहीं रे लिसा थम्सअप का है लिसा ए बीएम थम्सअप का है लिसा मार खाएगा रे थम्सअप से बिसा तो थम्सअप का है लिसा मेक्सेल ने बोला है सिर्फ बॉयलर खाता हो मैं बॉयलर क्या खाएगा रे कमजोर है रे बॉयलर खाएगा ना जल्दी मरेगा बिरु सारे हंस रहा है बंदा को ब्लू प्लीज ओके ब्लू ओमफ्राय जोंना हायोबा नाना होबाय ब्लू होबाय मानो हाया बेलाय मेक्सेल होनबाय आरोना बान्दोना होनदों गामियारि होनबाय आगै दिङाखौ ओरैबायदि दुखु मोनबायना मालायनि न'खर सिफायग्रा बियो ना आच्छा बीएमने बोला है मेक्सेल प्लस बान्दाना माइनाव ने बोला है मेक्सेल आफा बिफा जाखांबाय फुंनि नामदों केकेनि अन थेंक यू सो मच मैं बॉयलर भी नहीं फाट खातिमात्सा अरे केके थैंक यू सो मच बीएम ने हंस रहे रे बीएम मोस्ट वेलकम बीएम तो बाबरे आजकल ना नया प्रोफाइल चेंज करते रहते हैं बहुत लड़के पाता होगा रे बीएम ने प्रोफाइल नया चेंज करके मेक्सेला साइली प्लस बीएम बोला है केके ने ऑन मेक्सेल ने वॉइस के हंस गया बीएम ने साइली प्लस बीएम है 100 में 100% सही बोला रे हम लोग का मेक्सेल ने केके ने बोला ऑन बंदना ने बोला है बीएम प्लस मेक्सेल बोला है और कौन है प्लीज कमेंट कीजिए बीरू सर ने हंस रहा है बीरू सर ने हंस रहा है मेक्सेल ब्रो आं नोंनि नाम्बार दं नामाथाय आंनावलै मेक्सेल नोंनि नाम्बार दं बायदि मोनदोंमोनलै आङो दा मेक्सेलनि नाम्बार लानाय बायदि मोनदोंमोन आं दाख्लैयो ओमफ्राय बीरो ने ऑन केके ने ऑन बीएम ने बोला है बांडना प्लस संजय बोल रहा है नहीं मेक्सेल ने बोला ओके केके ने बोला ऑन बांडना बोले बीएम प्लस केके बीरो ने हंस रहा है रे बीरो ने हंस रहा है कौन है प्लीज कमेंट कीजिए एवरीवन गाइस वीडियो डाला है प्लीज फुल वॉच कर दीजिए केके ब्रो आं वीडियो गोदान आगारदों फुल वॉच खालामना होदो बांडना आं वीडियो गोदान आगारदों फुल वॉच खालामना हो बीरू सर मैं आज सुबह में नया वीडियो डाला है प्लीज फुल वॉच कर दो प्लीज और इसके बाद कौन है माइनाव आं वीडियो गोदान आगारदों मेक्सेल ब्रो वीडियो गोदान आङो फुल वॉच खालामना होदो अननानै ओमफ्राय बान्दा
के ने बोला है बंदना बोला हंस रहा है बीएम ने भी बीएम ने भी हंस रहा है बीरू सर भी हंस गया बीएम ने बोला है बंदना प्लस बीरू और बंदना ने बोला है के मा जाखो ब्रो नंग के ने बोला है बीरू प्लस बंदना बीरू सर ने हंस रहा है के ने बोला ऑन बीएम ने हंस रहा है और उसके बाद के ने ऑन उसके बाद बंदना ने बोला है बीएम बीरू बोल रहे हैं मैक्स ने बोला ऑन थैंक यू सो मच ऑन ओनिफ्राय मिक्सेल ऑन के ऑन बीरू ने बोला है के प्लस बंदना है हाँ हंस रहा है मिक्सेल ने बोला है आज इलेक्शन का रिजल्ट देखे ना देखना अरुणाचल एन स्कीम का हाँ अरुणाचल और स्कीम का इलेक्शन रिजल्ट देखना पड़ेगा बंदना ने बोला है गासैखौबो आई लव यू सो मच सोनाफोर हाँ देखो मिक्सेल बंदना ने सभी को आई लव यू बोला है सभी को किसने किसने पहले लेगा वो मिलेगा बंदना को बीएम ने बोला है बोरो प्लस बंदना इक्वल के इक्वल संजीत बेम पार्टी डंग ड्रंग डांस करो डांस और दारू पियो डांस करो रे बोला है और बीरो ने बोला हाँ मैक्सेल के ने बोला ऑन बीरो ने बोला गेम ओवर हो गया हंस रहे रे बीरू डांस करे रे ओ चल पे रे थोड़ा थोड़ा रे बंदना ने बोला है बीएम क्या हुआ बोल रहा है बीएम क्या हुआ बोल रहा है और इसके बाद बीएम ने बोला है बोरो एन बंदना माने जोइन मी बोल रहा है ज्वाइन हो जाओ बीएम के साथ बीएम बहुत अच्छा लड़का है रोज नहाता है के ने बोला ऑन के ब्रो बीएम जो लोग जाने नामा ना बीएम जो लोग जाखानाय ब्लू नांगवा बुं बंदना ने बोला ओके बंदना बंदना संजीव आं खामानि मावनि दे एसे दे बंदना दे मावनाला बीएम ने बोला है प्लीज ऑल माय फ्रेंड ज्वाइनिंग मी बोल रहा है बंदना ने बोला बीएम ओके इसके बाद प्लीज ऑल माय फ्रेंड ज्वाइनिंग मी बोल रहा है बीएम ने और संजीत आं खामानि मावनोसै दसे नांदारना और इसके बाद मैक्सेल ने बोला ऑन के ने बोला जायाखै दे हर नादों ओके ओमफ्राय के ऑन दारना के ने ब्लू होबाय आङो बेनिफ्राय बीएम ने बोला बंदना बोल रहा है के ना ऑन बंदना ने बोला मैक्सेल सना आं थांनोसै दे सना नांदों के ने बोला ऑन बीएम ने बोला है के प्लस बंदना बोला है के ने बोला के मैक्सेला होनदों दे औ दे बंदना सना नांदों आरोना ओइ मिक्सेल नोंनि हिसाबावबा बबे डिस्ट्रिक्टआव बांसिन इउटुबार जाखोब्रा उदालगुरि क'क्राझार चिरां बाक्सा सनितपुर बिश्नाथ सारियालि धेमाजि डिस्ट्रिक्ट बबे डिस्ट्रिक्टआव बांसिन इउटुबार दं नोंसिनि हिसाबावबा बोलो एवरीवन गाइस कौन सा डिस्ट्रिक्ट में आसाम में ना कौन सा डिस्ट्रिक्ट में ज्यादा मतलब यूट्यूबर है इसको छोड़ दो अभी हम लोग का स्टेट को ही बोलो हम लोग का इंडिया में कौन सा स्टेट में ज्यादा यूट्यूबर है अभी वर्तमान फिलहाल बोलो बंदना ने बोला ओके मैक्सेल बंदना ने बोला सबसे कम सनितपुर डिस्ट्रिक्ट ना सबसे कम सनितपुर डिस्ट्रिक्ट ना बेनिफ्राय सनितपुर डिस्ट्रिक्टआव दङब्रा सनितपुर डिस्ट्रिक्टआ खम गिदिर मास बारनिफ्रायनो हमनानै राङापारासिम मोनहैनानै गफुर मोनां जायो धेमालि मा सनितपुर डिस्ट्रिक्टआ खम गिदिर दङथ' सिंनो नाथाय इउटुबार खम आरोना आं बहुत खम इउटुबारालाय ओमफ्राय बीएम ने बोला संजीत मैंने न्यू शॉर्ट वीडियो अपलोड किया देखा बीएम देखेगा बीएम टेंशन लेना नहीं चाहिए और बीएम मैं ना आज सुबह नया वीडियो डाला है नया वीडियो फुल वॉच कर दो ना प्लीज बीएम ना
मेक्सेल होनजाना उदालगुरियाव गैथारा ओंलै उदालगुरियाव गैथारा बहुद खम मेक्सेल ब्र जोंनि उदालगुरियाव ना जोंनि उदालगुरि मेन टाउनखैथ' एकदम माने रावबो फिल्म गाग्रा गैया रावबो एक्ट्रेसबो गैया रावबो फिल्मनि शकबो गैया फिल्मबो नाया हिट जेबो गैया खालि मबाइलफोराव नायो बेल'सो जोंनिखै उदालगुरि मेन टाउन गैया आरोना बिदिनो बेरायनाय मानाय बिदिनो नांगौ सिख्लाफोरा आनिफ्राय बारा खम आरोना जोबोद खम ओमफ्राय बिमा बुंबाय आरोना अके के कमेंट दे दो बोल रहा है बीएम सावधान क्या है रे प्लीज बोल रहा है बीएम आपको सावधान क्या है के को बेक कर दो के ने ऑन बीएम ने बोला कमेंट दे दो बोल रहा है के ने बोला ऑन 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 थैंक यू सो मच भाई जोंना के ऑन भाई मैक्सेल आउंडर ना के ने कमेंट भी दिया है चेक करो मैक्सेल माबा मैक्सेल सुनाबा बीएम भाई मैक्सेल ने बोला जोंनियावबो खैराबारि साइड खैराबारियाव एसे गैया दासो एक्टर सासे जाफैदों ना आदसा ओमफ्राय के अन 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 के अन बी मामा संजीत तुम्हारा एलबी में लड़की बोलने क्यों ना 5-6 लोग और मजा आएगा हाँ और बीएम लेके आओ लड़के लोग लेके आओ ओमफ्राय के ने बोला अन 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 के ने अन दं सोर सोर दं कमेन्ट खालामदो दे लोगोफोर बीएम ने हास्राय रे बीएम बीएम ने बोला मेरा बंदना का मेरा बंदना चला गया क्या चला गया रे हाँ गया हाँ बीएम तेरा बंदना चला गया संजय प्लस बोबिटा मेरा नहीं है आं थांथ'नोसै ब्र खामानि मावनो दसे दे के ब्र दे के थेंक यू सो माच के ब्र ओके बीएम ने बोला मैक्सेल पास कारोना बीएम ब्रो ओ मैक्सेल कारोना को नहीं जानता होगा हाँ मैक्सेल ब्रो ने कारोना को सिनाय नामा के ने बोला ऑन पीरू ने बोला ऑन मैक्सेल ने बोला बांधना मेरा है तू आपका साली मुझे दे मैं तुमको साली दूंगा बोल रहा है के ने बोला बाय ओके के ब्रो थैंक यू सो मच रोजा रोजा साबायखर थाबाय आंनि लुइस फिल्म फैनायखौ सापर्ट खालामनायनि थाखाय ओमफ्राय फिरु ने बोला अनन बीएम ने बोला हास्राय लर्न इंग्लिश गुड बोल रहा है लर्न इंग्लिश मोस्ट वेलकम आपको मेरा संजीत गोयरी लाइव स्ट्रीम में वेलकम लर्न इंग्लिश वेलकम मैक्सेल बंदना मेरा है बोल रहा है मैक्सेल बोला शैली नहीं सॉरी बंदना दूंगा बीएम को बंदना शैली नहीं सॉरी बंदना देगा हाँ बंदना को दे दो बीएम को
बान्दोना सोलोंबाय आरोना कमेंट कौन है कमेंट कीजिएगा इस लोग बीएम ने बोला है मुझे बंदना चाहिए बोला है मैक्सल ने बोला गुड मॉर्निंग इंग्लिश भाभी हैव आई नाइस डे बोल रहा है इंग्लिश ने बोला आई नो और इसके बाद थैंक यू जी बोल रहा है ओके लर्निंग इंग्लिश थैंक यू ओके वेलकम मैक्सल ने बोला वेलकम बोल रहा है कमेंट कीजिए एवरीवन गाइस प्लीज कौन है कमेंट कीजिए कमेंट मैक्सल ब्रो कमेंट सोर दं कमेंट खालामना दे लोगोफोर कमेंट ओमफ्राय इंग्लिश मैक्सला हादरबाय आरोना थेंक इउ स' माच सारनायनि थाखाय रावबो गैला माने सासेल'सै माथो बोरै जाखो बोरै जाखोब्रा माथो सासेल'सो जाबाय 1 घन्टाबो जायाखैमोन होमबाबो दसे थासाबनोसै मैक्सला अन होनना बुंदों आरोना जोंना मैक्सला अन आरोना अके अन थानो थाखाय होमबाबो रावबो गैयाबो दसे थासाबना 1 घन्टा खालामनोसैलां सोरबा सासे नायखुमाना दङ सोर जाथावनाथाय हमनोबो हाला जोंना मैक्सला मा होनदों साहा बानायदोंमोन डेट था अके मैक्सला जोंना अन बाय आरोना मैक्सलफोराव नोंना फेसबुक पेज दंना गैयाब्रा मैक्सलफोराव खोन्थाहरलाय आंनो
मेक्सेल ब्र'ना फेसबुक पेज दंना गैया फेसबुक पेज दङब्ला नोङो भिडिअ आपल'ड खालामफेराखै ओमफ्राय जुदि नों भिडिअ आपल'ड खालामफेरबायब्ला नोङो फेसबुक पेजाव नोङो भिडिअनि अपसनाव थांनानै आपल'ड खालामो ना पस्टआवनो भिडिअ आपल'ड खालामो थाम जालायबाय भाइरेल भाइरल आइ सु भाइरल सनजित सोर जाखो देलाय कमेन्ट हरग्राया नों सनजित सोर जाखो बेलाय कमेन्ट हरग्राया नों बायदिब्ला आंनि एलबि भिडिअ'आव सनजित सोर जागोन देलाय कमेन्ट हरग्राया नोंनि बायदिब्ला आंनि एलबि भिडिअ मेक्सेल बियो ना सोर जाथावना होनना बुङोब्ला आं मोननै सन्देह खालामदों आरोना मेक्सेल ब्र' सासेया जाबाय मा माने जाय माने जेनेबा जोंनि एलबि होनायखौ नायनो बाग्रा माने मेगन साग्रा जाय बि जागोन माने जोंखौ सिनाया ओमफ्राय माने जाय जोंनि एलबिखौ मेगन सायो सासे बि जागोन आरो सासे माने जिखुनु सोरबा सासे सिनायै मानसि जागोन आरोना बे जों नोंनि एलबियाव कमेन्ट हरग्राया आरो मोनसेया जाबाय नोंखौ एकदम सिनायखानाय जोंखौ सिनायखानाय माने मेगन साग्रा आरोना बे मोननै जागोन आरोना जाय मानसिया जोंखौ सिनायखायो माने जोंखौ मिथिखायो माने मानसि फैनायखौ मानसि माबानायखौ मेगन सायो आरोना बि जानो हागौ आरोना माने जोंखौ मिथिखानानै मेगन सानाय आरोना ओमफ्राय प्रानजितआ ओइ नामदो आरोना जै मैसो हारिनि नेम दाला रावनिबो आदसा मेक्सेल नेम लायाखै आङो माने आं दा बुंदों आरोना मेगन साग्रा आरोना बेफोरजों जेबो फाराग गैयालै मेक्सेल ब्र' बाय बुंनाया बुंबाय थादों बोलने वाला बोलते रहेगा करने वाला करते रहेगा एक दिन करने वाला करके दिखाएगा बोलने वाला एक दिन गल'ल' देखते रहेगा ओमफ्राय प्रानजितआ मा होनखो सनजित आंखौ होनदों नामालै प्रानजित नोंखौनो होनदोंलै प्रानजित नों मानो अना खाना अमानो आदारखौ रसा फोनांबाय थायोब्रा प्रानजितआ मैया बिराद साहसै नांलायदों माथो बिराद पावार होदों आंनि पावार होलायनाङा प्रानजितआ मैया नांलायनाया प्रानजितलै ओमफ्राय जोंना मेक्सेला अन प्रानजित गुड मर्निं होनना बुंदों नै जोंना प्रानजित गुड मर्निंनो ओमफ्राय जोंना प्रानजितआ मा होनदों भाजासो संबाय दंलै आदसा भाजा मा भाजाब्रा प्रानजितआ न'नि खामानिखौ बिराद स्पेसियेल मावनो हायो होनदों नामा प्रानजित मा भाजालै दिङाया बुंदों आरोना लाइक दान फंबाय थेंक इउ स' माच दिङा ब्र' गुड मर्निं फंबाय नो अके दिङा ब्र' लाइक होनायनि थाखाय थेंक इउ स' माच दिङा ब्र' माबोरै खबर सबर दिङा गाबनाङालै ब्र' माबोरै जाखो मा गाबलाबायनाय बोरै खबर सबरा मेक्सेला बुंबाय आरोना मा भाजा प्रानजित लेस्रा आलु लेस्रा आलु जिंखा खांख्रि नांदों आरोना ओमफ्राय माने मेक्सेल सना मर्निं नावदों जोंना मा होनो मोजां गेजेरावनो दा आदसा अके मेक्सेल ब्र' मोजां जानांगौलै मेक्सेल ब्र' मोजां जानांगौ खबरा मोजां जानांगौ जोंना मेक्सेला माखो ओंखाम ओंख्रि संना होबा देनां बिराद अनजागोनलै नों प्रानजित ओंब्रा प्रानजितआ बुहुद अनजागोन इयो फाग्लाया मा होना ओंखाम ओंख्रि संना होयो हिनजावा खम
आथिं हेबै हेबै जिराय जिराय मोनजागोन फ्रान्जितजों जायनो हाबा जाफैयो। ओमफ्राय जोंना दिङाया गाब्बाय आरो दिङा ब्र गाबनो नाङा ब्र' गाबनानै जेबो फायदा गैया ब्र' दिङा ब्र'। ओमफ्राय दिङा ब्र' दा साननैसो बहा दङ मा मावबाय दङ? ओमफ्राय सोर सोर दं दे कमेन्ट खालामदो लोगोफोर। न'आवसो फंबाय दुखुलै होनदों। ओइ ब्र मानि दुखु जाबाय थाखोब्रा दुखु जानाङालै। आंहाबो दुखुआलाय बयनाव थायो ब्र मा बुंनो आरोना। ओमफ्राय सोर सोर दङ दे? फ्रानजितआलाय आलु भाजा एवनायालाय खामथाम होबायना बेलाय मेक्सला अन होनदों आरोना। ओमफ्राय जोंना बा ब्लगा मा होनदों गुड मरनिं फैदों ना नै गुड मरनिंनो। गुड मरनिं सानदेआवनो बिराद लेट सिखारबायना बे एन हाउसआव आयालाय दिनैलाय। सानदेनि बिराद लेट नामालै। माथो एन हाउस आइआ दासान्दि इउटुब खुलिनायनिफ्राय माथो फिसाजोफोरनो ओंखामखौनो मोजां संना जाहोलानो मालाबा ओंखाम खामनाय मालाबा फाजा खामथाबनाय मालाबा दालि ओंख्रियाव संख्रि गैया मालाबा फानलु गोसासो जाहोयोनो माथो एन हाउसआव आइ दा साननैसो नोङो माथो फिसाजोफोरखौ ओमफ्राय मेक्सला बुंबाय आरोना फ्रानजित सना लाभ इउ टु होनदों एनाउन्सआ होनदों जोब्बाय नामा मिथिङाथ' नै जोबथ'बाय माने दायो साहा लोंदों आरोना सिंग्रा जाहोदों आं मिथिङाव सा सिंग्रा जाहोनायखाय मानसिफोरा जानायाव मुखुब जाना दङ दायो एनावसोबा मिनिबाय आरोना जा मिनिबाय एनावसोबा नोंहा एसे लेट जाबाय नामा सा सिंग्रा मोनजागौमोन नोङो ओमफ्राय दिङादो माथो खालामनो फंबाय होनना आतसा ब्र' आरो मा खालामबावनो ब्र' उफाय गैया खामानि दामानि मावना जाखानांसिगोन जोंफोरबायदि गोरिबालाय ना मा होनना बुङो लोगोफोर उफाय गैया नै ब्र' आंबोथ' लोमजाना दंलै दिङा ब्र' बिराद लोमजागासिनो हामनोनो थाखाय आंहा थेवबो हेपि दङ आरो ना आङो आयु ओमफ्राय एनावसोबा मा होनदों दे होमब्ला आयौ दानो दे होमब्ला जाबाय आरो ना ओमफ्राय एनाव साब माथो नोंना क्रिमा 800 थाखानिया बिराद मानसि बोनो हादोंनो माथो 800 थाखानि क्रिमा ओमफ्राय जोंना मेक्सला गुड मरनिं आइ बिखुनजो होनांबाय जोंना ओमफ्राय एनावसआव मा बुंखो लाइक होनांगौ ना होनाङा आदसा लाइक होनांगौ ना होनाङा आरोना दे नोंनि गोसो लाइक होनांगौ ना होनाङा नोंनो नागारना होबाय आं आइ नोंनो नागारना होबाय साहा लोंदों मेथायानो हा ख्रेब ख्रेबना ट्रानजिट सोरनि दखाना हा ख्रेब ख्रेब्रा बिखायाव बिरना जोहैलाय बिरना जोहै बिखायावनो बाला दखानिखौ बिरफालायनाय ओमफ्राय दिङाया मा दादा फंबाय होनना अके दिङा ब्र' आरो मा बुंनो ना ओमफ्राय एनावसेबा मा बुंखो आफा मरनिं होनदों एनावसेबा दि होथ'ला दै दिनै होथ'ला दे होना आदसा दे होनो होला दे देबारजि लाइफ स्टाइल हाय लाइक डान थेंक इउ स' माच देबारजि लाइफ स्टाइल थेंक इउ लाइक दा दिनै क्लेम मस्ट वेलकाम ओमफ्राय जोंना मेक्सला मा बुङो दासो साहा प्रानजित आंना हजम जाखांबाय नै मेक्सना हजम जाखांबायनो प्रानजित मालाय दा गोजा दिनै सानदेखा माबाजों अमा बेदरजों अमा बेदर मा होनो मेजेम बरा खोमोन जामफ्राव जामफ्रावजों मालाय मेक्सला गारदावसिनसो खननै जाबाय साहा लोंनाया होननानै मिनिबायनो मेक्सेल प्रानजितआ खननै जाबायनो गावनो फुदुङो गावनो लोङो गावनो फुदुङो गावनो बिमा बिफानो फुदुंना होआ नामा बेलाय ओमफ्राय मेक्सना मा होनदों बांद्राय आखाइ मा होनदों बांद्राय दा लों प्रानजित गेस्टिक जागोन नों ट्रानजिट गेस्टिक जाबाथाय आरो नों फ्रानजित गैला आरोना एकदमबारे नों बासिखाला आरो ना मानसिया
मा जाबावगोन बे संसारा नामदारा दिङा ब्र' बे संसाराथ' जोबोद दुखुनांथाव जोबोद समायना जोबोद रमायना बिराद हेपिबो आरोना बे संसाराव माने जों जेरै सानो ओरैनो दुखुलै जों जुदि हेपि सानोब्ला हेपि जागोन जों दुखु सानोबा दुखु जायोलै बे मुलुग संसारा दिङा ब्र' खालामनो आरोना नै दिङा ब्र' आंनो बेमारि मानसियाबो जेने थेने हेपि खालामना दं आरोना माने हेपि खालामनो नाजानांगोन आरोना हेपि थानांगोन दिङा ब्र' ओमफ्राय जोंना फ्रान्जिता मा बुंखो माथो मावनांगौ बेनो संसार बिदि खालामनोनो जोनोम मावनांगौआ मा बुस्थुखौ मावनांगौ फ्रानजित जानांगौआथ' जानांगौ जेनेबा उदैनि थाखाय बे मावनांगौआ मा बुस्थुलै फ्रानजित एनारसेबा बुंबाय आरोना फ्रानजित गुड मरनिं दों गिस्टिक जाबा खनबा गल'नांगौ आदसा खनबा गल'नांगौ आरोना खनबा गल'नांगौ आरोना नों बेमारसो जादों सनजित हो आं बेमारिखालै होनना बाय बेमार जाना दं आरोना हामनो रोङाखैलै आइ बेनिफ्राय जोंना मा फ्रानजितआ मेक्सेला रायजागोन र' नों फ्रानजित नायखोमा जागोनबो फ्रानजित नायखोमागोन खोमालै फ्रानजित नै खुनु थिग गैया बेनोसै जुनि ओमफ्राय अखा बेनोसै जिउनि बुब्लि अरायनि गोसोनि अननाय ओंलै ब्र' मा बुंनो दिङा ब्र' ओमफ्राय अखाफोर सना नामदा मिनिबाय फ्रानजितआ मा होनखो हाय गोसो फैथाराखैमोनलै नामदारना अखाफोर गुड मरनिं दों ओइ सनजित बिखुनजो नामा ब्रा कल हरनाया ओंलै फ्रानजित ब्र' बिखुनजोआनो आंना कल हरबाय थायो नै आइ बिखुनजो आरोना आं थांनोसै सनजित दोनथ'नोसै स्टुडिअ'आव आदसा दे स्टुडिअ'आव दोनथ'दो दे मा बुंदों ओइ आं मोसौ हैनिलै सनजित मोसौ हैनो सोरनो मोसौ हैनो खाहैनो ना सोरनिफ्रायबा मोसौ दामब्रा लाबोथ'दोंमोन नामा हालौनो दिङाया गाबबाय आरो दिङा ब्र' गाबनाङालै ब्र' गाबनाङा ओमफ्राय जोंना मेक्सेला मा बुंखो गाइस मा बुंखो गाइसमोन गुड गडनाव प्रे खालाम आंबो गाबोन मेडिकेलआव बिराद गिदिर टेस्ट खालामनो थांगोन जाहाथे रिजाल्टआ मोजां फैयो जल्दि जुदि गाज्रि फैयोबा सुइसाइड जागोन आं मेक्सेल ब्र' फाग्ला सुइसाइड जालाबाय नामा मोजां जागोन दे टेनसन लानाङा भगबान थायोब्ला मोजां जागोन मेक्सेल ब्र' आंखौनो नायलाय मेक्सेल ब्र' निरौ जिरौआव आङो फाग्लासो आल्ट्रासनखौ ना आङो खनब्रै आं मेक्सेल बर' आल्ट्रासाउन्डखौ खनब्रै खालामबाय आरोना खनब्रै ना खनबा जाबाय आं आल्ट्रासाउन्ड खालामनाया हा सानना नायदो आल्ट्रासाउन्ड खनब्रै ना खनबा जाबाय 1500 खरि बेनिफ्राय सिटि स्केन खालामबाय आं फुल सिटि स्केन खालामबाय ओमफ्राय हासुदै टेस्ट नायनाया जाबाय खननै जाबाय हासुदै टेस्ट नायनाया हासुदै टेस्ट नायनाया खननै जाबाय आरो थै टेस्ट नायनाया खननै जाबाय खननै खनथाम जाबाय थै टेस्ट नायनायाथ' सुगार नायनाया टेस्ट जाबाय जेबो ओमफ्राय थैनाङा फाग्ला मेक्सेल थैनाङा
दे लोगोफोर गासैबो नै मेक्सेलनि थाखाय प्रे खालामना हो जाहाथे गाबोन मोजाङै रिजाल्टआ मोजां फैयो लोगोफोर जों लुगैया जेनेबा सोरबा सासे लोगोआ जोंनिफ्राय गोजान जालांनो आङो जोबोद मोजां मोनदों बे बे माबायाव आरोना इउटुबाव जेनेबा जों लोगो मोनलायलायनानै जोबोद गोजोनलायनाय मोनदों जाहाथे एफोरबायदि जों इसां मिनि खुसि सानफ्रामबो एलबि होयो WT फै दा फै लाइफआव साक्सेस जा जों एथ' मिनि खुसि सानफ्रामबो रायलायो दि बेफोरबायदि सानफ्रामबो मिनि खुसि रायलायनायनि गेजेराव सासे लोगोआ जानगार जायोब्ला जों जोबोद दुखु मोनगोन ना होमबा लोगोफोर बेनिखायनो जों बयबो प्रे खालाम लोगोफोर मेक्सेलनि थाखाय थाथ' होनना दे मेक्सेल ब्र थेंक इउ स माच अन थानायनि थाखाय मेक्सेल ब्र'लै बे जिन्दगियानो ओरैबायदिलै मिथिबाय गाबनो दसे समल'सो गोजोननाय मोनोना बे मुलुग संसाराव मा बुंनो आरो मा खालाम लायनालै मेक्सेल ब्र जेबो नङा दङलै मेक्सेल सोरनो फोरमायनो ना होमबा मेक्सेल सोरनो फोरमायग्राबो आंगो लोगो गैया जाय बायदिखौ आंगो लोगो सानो बैबो गोसोनि खोथाखौ बुजियाना आं बिनिखायनो मेक्सेल ब्र दाना मटिभिकेसन लाइननि भिडिअसो लाबोनोसैब्रा आं मोनसे भिडिअ आगारदों मेक्सेल दिनै दय फुङाव नायबानो जाबाय आं बिदिनो मटिभेसन लाइननिसो भिडिअ लाबोबाय थानोसै आङो जाय आं गावखौ जिउनि थार गोसोजों मोजां मोनो बैबो आंनि गोसोनि खोथाखौ बुजियाब्ला आं मा खालामबावनो आंनो नै लोगोफोर थास' बिलाइनि दैयावनो थास' दंफाङावनो फासिनांसै आं बेफोरबायदि मटिभेसन भिडिअ लाबोग्रा जानोसै आङो मा खालामनो आरो आं बिराद हेपि मिनि खुसि खालामोलै मेक्सेल ब्र बिराद गोसोआव दुखु दं आंनाबो आयै बिराद दुखु दं होमबाबो हेपि आरोना बहुद हेपि खालामो आङो मिनि खुसि थायो आरोना मेक्सेल ब्र अन दं आरोना आंबो दोननोसैदांलै मेक्सेल ब्र मा खालामनो आरोना रावबो गैखालाबो घन्टा मोनसे जाबाय जानायालाय ग्रोब ग्राबनो घन्टा मोनसे जाबाय आरोना ग्रोब ग्राब आंबो दोननोसैदां